ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनबावबाय। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौ आरोबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ मेसेजाव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेरैबायदि गुबुन दिनफ्रावबो नोंथांमोननिसिम आं कमेन्ट भिडिअ दिनै लाबोबाय थायो, बेबायदिनो दिनैबो नोंथांमोननिसिम आङो मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ मेसेज गोथार बाइबेलनिफ्राय आङो लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आरोबाव आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। नायखांनायनि उनाव आरोखि ना, ख्रिस्टियान जाबाय नालाय, ख्रिस्टियान जिबनाव मा मा मोनसे सोलोंनाय मोन्दांथि खोनानो मोनफेरैखौ खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनोसैलाय बिथाङा सोर आरो आंनो मा रोखोम बिथाङा कमेन्ट हरदों आरो गावनि कमेन्टनि सायाव बिथाङा भिडिअ लाबोजानो लुबैदोंना लुबैयाखै नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसैलाय। अब्ला थुदो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो नोंथांमोननि गेजेराव बिथांखौ आङो सिनायथि होनोसै बे समाव। थ' बिथांनि नामानो जाहैबाय देबजित नार्जारि। दा बिथां देबजित नार्जारिखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आंनि गोसोनिफ्राय, आरो बेजों लोगोसे बिथांखौ एस्पेसियेलि दिनैनि बे गावनि कमेन्टस भिडिअआवहाय आं welcome खालामदों। आरो बे बिथां देबजितखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामदों, जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आं मिजिं थिहरबावबाय आरोखि। थ' अब्ला बे समाव आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसै बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों, आदा जौ, थांखु, सिगारेट, बिरि आरो गय जानायफ्राबो फाप जायो नामा? बेफोरनि बागै बाइबेलाव मा बुंदों? अन्नानै भिडिअनि गेजेरजों फोरमायना होदो। थ' खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां देबजित नार्जारिया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों ना? थ' बिथाङा आंनो बेखौनो बुंहरदों जे जौ लोंनाय, थांखु जानाय, सिगारेट सोबनाय, ओमफ्राय गय जानाय बेफोरबो फाप जायो नामा? बाइबेलाव बेनि सोमोन्दै मा बुंदों? अन्नानै मा होननानै थिनदों, भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होदो होननानै बुंदों। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंबो बिथां देबजित नार्जारिनि जेनाखि कमेन्ट, बे कमेन्टआ जोंनि गेजेराव मा मा मोनसे सहाय जागोन खोमा, जोंनि गेजेराव मा मा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव बा जोंनि ख्रिस्टियान समाजाव हेल्पफुल जागोन खोमा साननानै गोसो होबामलायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बिथां देबजितनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं लानानै फैबावबाय आरोखि। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे बुहुमाव आरोखि ना, जोंथ' अगियान गैला सासेबो बेबायदि होनजायो, गासैबो जोङो दिनै गियानि जोब। नाथाय जोङो गियानि जादोंब्लाबो, लेखा फरा जोङो गोरों जाब्लाबो ना, संसारनि गाज्रि गाज्रि संसारनि ना गाज्रि लुबैनाय गाज्रि जानाय लोंनायनिफ्राय जों दिनै गावखौ गोजानाव दोननो हायाखै, जायनि थाखाय जों बेयाव गोग्लैनो नांदों, दुखु सैनो नांदों, गाबनो नांदों, माब्लाबा जोंनि मान सनमानाबो दंस' जानो नांदों ना, बेफोरबायदि आरोखि। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों बयबो मिथिगौ जे जौनि सोमोन्दैथ' जों बयबो मिथिगौ। बिथां देबजित नार्जारिया मा जौ, थांखु, सिगारेट बेफोरबायदि मख'हरदों, बिरि आरो गय जानायफ्राबो फाप जायो नामा होननानै। थ' जोङो फैदो बे समाव नाम्बार वानाव जों जौनि सोमोन्दै एसे मिथिनि आरोखि ना। जौ लोङोब्लाथ' मा रोखोम जायो जों दिनै बयबो मिथिगौ। जौ लोङोब्ला देहाफ्रा नस्थ' जायो, किडनि, लेभार ना गासैबो डेमेज जायो, न'खरा एकदमबारे दावराव दावसि जायो, न'खरा जोबस्रांलाङो, गावनि बे मोनसे स्टाइल, मोनसे लेखा फरा फरायनानै जे मान मर्जदा बेफोरबो गासिबो गोमालांजोबो आरोखि जौ लोंख्रुबग्रा जौ फाग्लाफ्रा आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा बे जौनि सायाव जोंनि गोथार बाइबेलाव मा लिरदों आरो मा बुंदों, आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बे समावहाय। थ' मा बुंदों, आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन गालाथियारि 5 बालाबनि 21 सिरि, Galatians chapter 5 verse 21। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं फरायनानै खोनासंहोनि। बेयाव ओरैबायदि लिरदों, बिसोरो गुबुननि गाहामखौ नायनो हाया, लोंग्लुङो आरो फेग्लुङो आरो बेफोरबादिनो गाज्रि हाबाफोर मावो। सिगाङाव बुंखानाय बादि दाबो आं नोंसोरखौ साबधान होयो, जायफ्रा बेफोरबायदि मावो बिसोरो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। खोनाबायना, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना? जों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव दिनै बेबायदिखौ बुंदों जे गाज्रि मानसिफ्रा लोंग्लुङो, फेग्लुङो आरो बिसोरो गाहामखौ नायनो हाया, बेबायदि लिरदों आरोखि ना। ओमफ्राय जायफ्रा बेफोरबायदि मावोनो, गाज्रि खामानि मावो, लोंग्लुङो, फेग्लुङो, बिथांमोना माब्लाबाबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो हाथारनाय नङा बा मोनथारनाय नङानो। दिनै बाइबेलाव जोंनो बेखौ रोखा खालामबाय, क्लियार खालामबाय। अब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा जौआ फाब नङा नामा? जौआ गाज्रि नङा नामा? अब्ला बे समाव फै जों गोथौयै मिथिनि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जौआ बिराद गाज्रि आरो नंखाय गोहो होयो। आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जौ लोङोब्ला मा रोखोम जायो। दिनैनि बे मुगायाव ना जोंनि गोबांथार बर'फ्रा ना जौजों दिनै गोदोनानै दङ, जौजों दिनै इसोरनिफ्राय गोजानाव जानानै दङ। जौनि दुवारैनो न'खराव जोबस्रांबाय, बिस्रिंखला ना अयथासार, दावराव दावसि, दिनै गावनि लाइफखौबो दिनै बरबाद खालामनायखौ दिनै नुनो मोनदों। इनायनो दुखुनांथाव आरोखि। थ' बेनिखायनो बाइबेलावबो बेखौ बुंथारदों जे बेफोरबायदि लोंग्लुंग्रा फेग्लुंग्रा मानसिफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङानो। थ' बेनिखायनो जों दिनै बुंनो हायो जे जौ लोंनायाबो इसोरनि रायजोआव फाब आरो गाज्रि आरो मा जोंनि देहा सोलेरखौबो गाज्रि खालामो आरो इसोरनि रायजोखौबो जौ आरो लोंग्रा फेग्लुंग्रा बा जौआ आवग्रिनो, इसोरनि रायजोखौ आवग्रिनायाव जोंखौ बादा आरो हेंथा खालामो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा जों दिनैनिफ्राय जौ लोंबावगोन ने? थ' बे भिडिअनि गेजेरजों, बिथां देबजित नार्जारिनि कमेन्टनि गेजेरजों आं बेखौनो दिनै रिकुवेस्ट खालामगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि सोरबाफोर ख्रिस्टियान बिदा फंबाय, सेंग्रा सिख्लाफोर जौ फेग्लुंनाय, गाज्रि जानाय लोंनायजों गोदोनानै दङब्ला बेफोरनिफ्राय गावखौ गोजानाव दिनै हमथानि आरो गावखौ बासायना लाखिनि, जेन' इसोरनि रायजोखौ आवग्रिहैनो हानायफोरबायदि। नङाब्ला जोंनि लाइफआ बरबाद जागोन आरो जोङो नोरोगाव थांनो गोनां जागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समावहाय फैदो जोङो माखासे पइन्टखौ जोङो सावरायनो थांबावनि। बिथां देबजित नार्जारिया बुंबावदों, थांखु, सिगारेट, बिरि, गय जानायफ्राबो फाब जायो नामा होननानै आंनियाव सोंहरबावदों, जौनि अनगायै आरोबाव। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं बे समाव नोंथांमोना बेखौनो खिन्थानो बा बुंनो सानो जे बाइबेलावहाय थांखु, सिगारेट, बिरि, गयफोरखौ रोखायै मेनसन खालामाखै, मुंख'आखै ना। सिगारेट सोबनायफ्रा, थांखु जानायफ्रा, गय जानायफ्रा फाब जायो ना गाज्रि जायो, बेखौ दिनै बाइबेलावहाय डाइरेक्टलि मेनसन खालामाखै। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय आं दहाय एसे गिबियावनो होनबाय, जों दिनैनि बे मुगायाव जों साफ्रोमबो नलेज दंसै, गियानि, जों इन्टेलिजेन्ट, नलेज गोनां जों बयबो जाजोब्बाय। आङो आरो होनबावदों, नाथाय जों गियान गोनां जाब्लाबो दिनैनि मुगायाव संसारनि गाज्रि जानाय लोंनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोननो हायाखै। मानो? इसोरजों जोङो सोमोन्दो लाखियाखिसै नालाय। बे जोंनि जे जिउ, बे जिउआ इसोरखौ गिनो रोङा नालाय, बेबायदिखायनो दिनै जोङो बेफोरबायदि दिनै जानो गोनां जादों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि जिउफ्रा, जोंनि देहा, जोंनि सोलेर, मेगनफ्रा, मेलेमफ्रा, जोंनि खुगा सालायफ्रा इसोरखौ गिनायमोनब्ला जों बे संसारनि गाज्रि जानाय लोंनायनिफ्राय बा गाज्रि जानाय लोंनायाव जों गोदोनाय नङामोन। गोग्लैनायबो नङामोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जों मिथिना लानि जे सिगारेट सोबनाय, थांखु जानाय, गय सुनै जानायाबो, नोंथांमोना मिथिगौना, मानसिनि देहाखौ ओरैबायदि गाज्रि खालामो, मिथिबायना? मानसिनि देहाखौ बेमाराव खोख्लैयो, मानसिफोरखौ डेमेज खालामो। आरो मा खालामबावो मिथिगौना? ओरैबायदि थांखु जानायफ्रा मानसिफोरखौ, बायदिसिना जानायफ्रा मा खालामो? केन्सार खालामनो हायोनो मानसिखौ। आरो मा बुंबावदों? कार्डिअभास्कुलार डिजिस बेफोरबायदि सोमजिहोयोनो मानसिनि देहायाव। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे बुहुमनि मानसिफ्रा साफ्रोमबो मिथिगौ, थांखु जानाया देहाखौ गाज्रि खालामो, सिगारेट सोबनायाबो देहानि थाखाय बुहुत गाज्रि खहा खालामो, आरो गय सुनै जानायफ्राबो देहाखौ इनायनो दिनै गाज्रि खालामो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिदिनो जेरै heart problem, blood problem, kidney damage, liver damage, आरो बिदिनो देहायाव बायदि बायदि बेमारफोर सोरजिहोबावो, सोरजिनानै होबावो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा बेफोरबायदिया देहाखौ गाज्रि खालामदोंना खालामाखै? अब्ला जों दिनै गियानि जानानै ना जों सुबुं हारिया मा बेफोरनिफ्राय गोजानाव थानो ना जों बेखौ गोजोबनानै बा गोबानानै लाबावनो? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बेनिखायनो आङो बुंगोन, बे समाव बेफोरखौ जानाय लोंनायफ्राबो फाप जायो। सिगारेट, थांखु, गय सुनै ना जानायफ्राबो आरो जौ लोंनायफ्राबो इसोरनि सिगाङाव फाप जायो होननानै आं बुंगोन। मानो? नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों गोथौ बिसय जों मोनदांनि। नोंथांमोना मिथिगौना, इसोरा जोंनो, नोंथांनो, जों बयनोबो ना गावनि महर बायदि जोंखौ दिनै बुहुमाव सोरजिबाय, गावनि महर बायदि दिनै जोंखौ दाबाय, मोजां देहा होबाय, मोजां महर होबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा बे इसोरनि सोरजिनाय मोजां देहा, मोजां महरखौ बे जौ लोंनाय, थांखु जानाय, सिगारेट सोबनाय, गय सुनै बायदि रोखोम गाज्रि गाज्रि जानाय लोंनायफोरजों माजों नस्थ' गाज्रि खालामनानै जों लाबावगोन नामा? जोङो लागोन नामा? जोङो दंस' खालामनानै लागोन नामा बेफोरबायदि गाज्रि जानाय लोंनायजों? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इनायनो दुखुनांथाव, दिनैनि मुगायाव गोबांथार जोंनि बेबायदि बर' ख्रिस्टियानफोर दिनै दङ, गाज्रि जानाय लोंनाय, जौ लोंनायफोरजों गावनि देहाखौबो दंस' खालामबाय, देहायाव बेमार सोबाय, बायदि रोखोम जाबाय, इसोरनिफ्रायबो गोजान जाबाय, न'खर गासैबो बिस्रिंखला दिनै जाबाय। बिदिखौ दिनै नुनो मोनदों। दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा बेनि सायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों, फै जों फरायनानै खोनासंनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इनायनो गिथावथाव बाथ्रा बुंदों, मिथिबायना? जोंनि जे देहा, बे देहा, बे जिउ सोलेरखौ नस्थ' खालामनानै लायोब्ला, फोजोबस्रांनानै जुदि जोङो लायोब्ला, गाज्रि जानाय लोंनाय, आखल बेबहार, मावनाय दांनायफोरजों बै इसोरा जोंखौहाय मा खालामगोननो? फै जों बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंनि। आंनि बाथ्रा नङा, थ' आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन 1 करिन 3 बालाबनि 16 आरो 17 सिरि। आं फरायनानै खोनासंहोनि 16 सिरिखौ गिबियावनो। नोंसोरो मिथिया, नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै? सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन। मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार, आरो बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो, जोंनोनो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा होननानै बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव? इसोरा मा, इसोरनि सिगाङाव बा इसोरनियाव जों बयबो साफा साफा इसोरनि खुलुमग्रा न' बा मन्दिर जों जाबायनो। बेनिखायनो बाइबेला जोंखौ कुइसन खालामदों, नोंसोर मिथिया नामा इसोरनि खुलुमग्रा, नोंसोरो दे इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों एसे गोथौआव थांनि आरोखि। बेवहाय जोंलायनो इसोरनि खुलुमग्रा न', ओमफ्राय बे इसोरनि जिउआ जोंनियाव थायोनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों गोथौयै मिथिथारनो नांगोन बे समावहाय। आरोबाव जोङो 17 सिरिखौ फरायनानै खोनासंबावनि, मा लिरदोङो? सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला। इसोरा बेखौ आद्रि खालामगोन, मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार आरो बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ आंनि गले गले फरायनायावहाय ना फरायनानै खोनासंहोनायाव माबा मोनसे सोलोंनाय बा मोन्दांथिखौ मोनदांदों, सोलोंदों होननानै नायगिरि साफ्रोमखौ आं मिजिंथिहरदों। थ' बाइबेला दिनै जोंखौ बुंबाय, मा होननानै बुंदों? सोरबा बे खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला, सोरमोन बिसोरो? बे खुलुमग्रा न'आ जोंनो, नोंथाङानो, जों बयबो इसोरनि खुलुमग्रा न'। ओमफ्राय इसोरनि जिउआ जोंनियाव थायो। ओमफ्राय जुदि जोंनि गाज्रि जानाय लोंनाय, थांखु जानाय, सिगारेट सोबनाय, जौ लोंनाय ना गय सुनै जानायफोरजों आद्रि खालामनानै, नस्थ' खालामनानै जुदि लायोब्ला, खालाय खालामनानै जुदि लायोब्ला, मा होनदों खोनासंदै, इसोरा बेखौ आद्रि खालामगोन ना गनाय नङा, इसोरा बेखौ आद्रि खालामथारगोन, मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार होनदों। आरो बे खुलुमग्रा न'आ मा होनना बुंदों? नोंसोरनो, जोंखौ बुंदों, नोंथांखौ बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मिथिबायना? जों जुदि बेबायदि गाज्रि जानाय लोंनायजों जों दि साफा साफा इसोरनि खुलुमग्रा न' जाबाय, बेखौ जों जुदि आद्रि खालामनानै लायोब्ला इसोरा जोंखौ हगारनाय नङा, नागारनाय नङा। बिनि खिथेर इसोरा बेखौ लागोन। बेनो जाहैबाय जों जेरै जोंनि देहा सोलेरखौ आद्रि खालामदों, जोंदि इसोरनि साफा साफा खुलुमग्रा न'मोन आरो इसोरनि जिउआ जोंनियाव थायोमोन आरो जों बेखौ आद्रि खालामनानै लाबाय, थ' बेनि थाखाय इसोराबो नागारनाय नङानो, जोंखौ आद्रि खालामगोन, नस्थ' खालामगोन, धंस' खालामनोबो दिनै हागौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बाइबेलावहाय ना सिगारेट थांखु जानाय, सिगारेट सोबनाय, बिदिनो गय बायदिसिना गाज्रि जानायाव डाइरेक्ट मेनसन खालामाखैब्लाबो ना बेबायदि गाज्रि जानाय लोंनायजों जोंनि देहाखौ नस्थ' खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन, नस्थ' खालामफिनगोन होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना दायो जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायबाय ना बा नायगासिनो दङ, आसा खालामो नोंथांमोना बे गय, थांखु, सिगारेट, बिरि सोबनायाबो इसोरनि रायजोआव उदाया फाब जायो होननानै मिथिबाय, बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि बे गुसुं कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो नायगिरि साफ्रोमखौ इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।